हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों लोगोसे मोनसे रादाब शेयार खालामना होनो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों दि देग्लाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जायफोर बिथांमोनहा उथ्रिसारनो हाबाय आरो बिथांमोननि गेजेरावहाय सोर बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों फोसावजानाय कमल कुमार ब्रह्म बान्थानि थाखाय सायख'जाखो दा बिथांमोनखौ नोंथांमोननो थाखाय फोसावनो नागिरनाय जादों। दा बिथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोनहा गासै 12सा नुनो मोननाय जादों। दा बेयाव सोर फरायसा बिथांमोनहा बबे फरायसालिनिफ्राय सायख'जाखो बबे जिल्लानिफ्राय नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जागोन। दा बेयाव गिबियाव बुंग्रोनो लानाय जादों दि बे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ 17थि माने 17 जाबाय बेखौ होनो नागिरनाया बान्था होनो नागिरनाया आरो बे जाहैबाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों। बिनि सायख'जानाय बिजाथिफोरा जादों नोंथांमोनहा फार्स्टआवनो नुनो मोननाय जादों सोरजिमला स्वर्गयारि इउएन एकाडेमि बर्मानिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय 572 नम्बर 95.33 जौखोन्दो फार्स्टआव दं बिथाङा। सेकेन्डआव दङ ज्योति मुसाहारि इउएन एकाडेमि सिमेन्साफरिनिफ्राय आरो धेमाजिनि बिथाङा 569 टटेल मार्क्स 94.83%। सेकेन्डआव बेनिफ्राय दङ थार्डआव नबजित बसुमतारि पश्चिम बाक्सा मौजा हाई स्कुलनि बाक्सानि बेनिफ्राय 567 नम्बर 94.5 थार्ड पजिशन। बेनिफ्राय दङ फर्थ पजिशनाव सानै जितु नार्जारि बिथाङा मुसलपुर हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय बाक्सा 565 94.17। बेनिफ्राय दङ सासेया करिश्मा रामसियारि बाथौ आश्रम मेदाघाट बाक्सा 565 94.17%। बेनिफ्राय दङ 5 पजिशनाव सासे बिथाङा जाहैबाय हादोरसा बर' इउएन एकाडेमि बिजनिनिफ्राय चिरां 561 94.5%। बेनिफ्राय दङ 6 पजिशनाव सानै बिथांमोना जाहैबाय गोरोबथा मुसाहारि बड'लेण्ड एकाडेमि खुंग्रिं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय 555 92.5%। बेनिफ्राय गुबुन सासेया जाबाय सुशान्त औवारि गेवलां हाई स्कुल बासुगाव चिरां 555 बिथांनाबो 92.5 6 पजिशनाव। बेनिफ्राय दङ 7 पजिशनाव सासे बिथाङा जाहैबाय फेनस्टार ब्रह्म बिथाङा इउएन एकाडेमि रौतानिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि 554 टटेल मार्क्स 92.33%। बेनिफ्राय 8 पजिशनाव सासे डलि नार्जारि इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय क'क्राझार 553 टटेल नाम्बार। बेनिफ्राय दङ 92.17%। 9 पजिशनाव मोननो हानाय जादों रंगिना बर' इउएन एकाडेमि बरपेटा रड बरपेटानिफ्राय 551 टटेल मार्क 91.83%। आरो लास्ट 10 पजिशनाव दङ खोमथाग्रा बसुमतारि बे जाहैबाय एसबि बड' हाई स्कुल सिमेन्साफुरि धेमाजिनिफ्राय बिथाङा 550 नाम्बार 91.67 जौखोन्दो नाम्बार मोननो हानाय जादोंमोन। दा साफ्रोमबो बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो बिथांमोननि न'खरनिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय आरो इयुनाव बेनिफ्राय साबसिन जाहाथे जायो बेनि थाखाय बिथांमोनखौ मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना टप 10आव गाखोनो हायाखिसै नेक्स्ट हायार सेकेन्डारि लेभेलाव बिथांमोनहा जाहाथे गोसो होहैफिनो बेखौनो मिजिंथिबाय। दा बेखौनो फोसावनो मोननाय जादोंमोन। नोंथांमोननिसिम एसेनोसै गोजोन्थों।